दिनैनिफ्राय जागायबाय 26थि दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय। बडलेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय दतमा हालामनि जोहोलावफोरखौ गोसोखांनानै बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो दतमा हालामनि मोनसे मुंदांखा जोलुर बादायलायनाय दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा आन्सलिक गेलेमु गौथुमनि बानजायनायाव देग्लायनि 26थि दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ दासानि गेलेग्रा फोथाराव बेखेवनाय जायो। मख'जाथावदि हारिनि दावहारु जोहोलावफोरखौ बावगारनानै थाङाखै बर' हारिया। आलादा बडलेण्ड रायजोनि सोमावसारनायाव गाव गावनि बेसेनगोसा जिउखौ बावसोमनानै मुंख्लं जालांनाय जोहोलावफोरखौ अरायसम गोसोखांनायजों लोगोसे बायदि हाबाफारिनि गेजेरजों सिबिबोदों, मान बावबोदों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि दतमा आन्सलिक स्पर्ट्स एस'सिएशनाबो ओनसोलनि मुंख्लं जालांनाय जोहोलावफोरखौ गोसोखांनाय आरो मान बावनायजों लोगोसे इयुन जोलैफोरखौ थुलुंगाखांनायनि थांखिजों इं 1997 मायथाइनिफ्रायनो दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंबोदों। सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो दतमा आन्सलिक स्पर्ट्स एस'सिएशना देग्लाय 26थि दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ जोबोद मेहेरगोनाङै खुंफुंदों। दतमायाव थानाय दतमा आन्सलिक स्पर्ट्स एस'सिएशननि गेलेग्रा फोथाराव 23 अक्ट'बरनिफ्राय जागायजेननानै 3 नभेम्बर खालारसिमनि गेजेराव खुंफुंजानो गोनां बे 26थि दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ गाहाय आलासि महरै रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया बाहागो लानानै मुंख्लंफोरनि सावगारियाव बिबार बावजेननायजों लोगोसे जोलुर जोजेननानै गेलेनायखौ बेखेवनानै होयो। दिनैनि बे बेखेवनाय जोलुर गेलेनाय बादायलायनाय सोनाब बेंगल आलिपुरदुवारनि बिबेकानन्द एफसि आरो श्रीरामपुरनि दामरापारा एफसिनि गेजेराव जायो। दिनैनि बे 26थि दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायनि बेखेवजेननाय हाबाफारियाव एमपि रोनगोरा नार्जारिजों लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननि बारग' गाहाय नेहाथारि हेमेन्द्रनाथ ब्रह्म, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि, एमसिएलए रहिन्द्र ब्रह्म, आसाम अलिम्पिक एस'सिएशननि लोगो आफादगिरि लोगोसे क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि आफादगिरि कबिरन्जन ब्रह्म आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि दतमा ओनसोलनि सानसुमै लोगोसे गोबां रोजा रोजा रायजोफ्रा बाहागो लायो। 26थि दावहारु मुंख्लं ट्रफी दिनै दतमायाव जागायबाय आरो बे हाबाफारियाव आं बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय दावहारु ट्रफी मुंख्लं ट्रफीखौ जायफ्रा दिनैहाय आयोजन खालामदों बेखौ बानजायदों बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। आरो दतमा ओनसोलाव बियो मोनसे फुटबलनि प्रति जोलुरनि प्रति रायजो राजाफोरखौ मोनसे गोसो बोदों, मोजां मोनसे थासारि लाबोदों आरो बे मुंदांखा जानायनि मोनसे खाबु होदों। गतिके बिटिसि ओनसोलावहाय जायखौ गोबां बोसोर आगोलाव मोनसे आन्दलन सोलिदोंमोन, बेवहाय रंजानाय बाजानाय गोमालांदोंमोन, गेलेनाया गोमालांदोंमोन, सोलोंथाइया गोमालांदोंमोन। नाथाय दिनै आथिखालाव मोजां मोनसे थासारि फैदों। दा जोंनि ओनसोलाव जोङो सोलोंथाइ, जोंनि गेलेमु आरो हारिमु बे मोनथाम बिथिङाव जों मोनसे जांख्रिथाय लाबोनांगौ आरो बेनि गेजेरजों जोंनि समाजखौ जों गोग्गो खालामनांगौ। भारतआ दिनै जौगालांगासिनो दङ, स्पर्ट्सआवनो जा रांखान्थियावनो जा आसामा दिनै जौगालांगासिनो दङ। गतिके जोंनि बिटिसि ओनसोलावबो जोंनि स्पर्ट्सआव जोंनि गेलेमुआव फुटबलानो जा, आर्सारियानो जा, काबादियानो जा, जायखि इभेन्ट जाया मानो, बे इन्डिभिजुवेल इभेन्ट बा जोंनि टीम इभेन्टआनो जाया मानो, बेहाय जोङो जौगाखांनायनि मोनसे राहा लामाखौ जों लानांगोन। बिटिआर सरकारा जेरैबायदि मोनसे राहा लाबाय लामा लाबाय थादों, दिनै मोनफ्रोमबो ब्लकआव स्टेडियाम मोनसे लुनायनि थांखि लादों सुजित नार्जारि बिथांनि मुङाव। बे जोंनि थाखाय खोब मोजां मोनसे थासारि लाबोगोन होनना आं सानो आरो बेनि थाखाय आं बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। दिनै बे दावहारु मुंख्लं क्लाबआ दतमा आन्सलिक स्पर्ट्स एस'सिएशन बिथांमोना बे ओनसोलाव स्पर्ट्सखौ डेभेलप खालामनो थाखाय गोबां खामानि मावबाय थादों, बेखौ आं दिनै मिथिनो मोनदों। आरो फैबाय थानाय समाव जों बयबो जोथोन लानानै जोंनि दतमा ओनसोलावल' नङा, सारा क'क्राझार ओनसोलावनो जोंनि गेलेमु बिथिङाव जोंनि इयुन जोलै गथ' गथायफोरखौ फोथाराव लाबोनांगौनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगौ। खारन आथिखालाव गथ'फ्रा मबाइलजों गोदोनानै दङ, गाज्रि मोनसे फेग्रा मुवा जानाय जों एसे गोदोनानै दङ। बेनिफ्राय जुदि जों बारग' होनांगौ जायोब्ला जों फोथाराव गेलेनायनि फारसे जों थासारिखौ जों लाबोनांगौ। ओंखायनो जों बयबो गथ' गथायफोरखौ फोथाराव लाबोनानै गेलेनायनि मोनसे थासारिखौ जों लाबोनांगोन आरो बेनि थाखाय जोंनि क्लाब, जोंनि स्पर्ट्स एस'सिएशन,
बयबो बांसिनै खामानि मावनांगौ दङ आरो बे बुब्लियाव आं सानो दतमा आनसलिक स्पर्ट्स एस'सियेसना मोजाङै खामानि मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। स्पर्ट्स एस'सियेसना नैबे प्लेग्राउन्ड बा फोथारखौ डेभेलप खालामनांगौनि थाखाय लुबैबाय थादों, आंनोबो फोरमायदों, आं खोथा होदों बिथांमोनखौ, आं सरकारजोंबो रायज्लायगोन आरो आंनि फारसेनिफ्राय जिखिनि आं हायो मदद होनो थाखाय आङो बिथांमोननो खोथा होदों, बेखौ आं मावफुंनानै देखायगोन। 26थि खेब दावहारु मंखन ट्रफि, बे ट्रफियाव जोङो मोन 8 टीम जोङो गेलेहोनो आखायाव लादों। जिहेतु बे ट्रफिया माने नेशनेल लेभेलनि ट्रफि, बे हिसाबै जोङो आउट अफ स्टेटनिबो जों लानो गोनां जायो। जोङो बेबाराव वेस्ट बेंगलनिफ्राय बिबिकानन्द एकाडेमि जों बेखौ लाफादेरदों। ओमफ्राय आसामनिया माने 7था टीम दङ। बेनि गेजेराव 11 स्टार बङाइगाव, अरगें एफसि डिमाकुसि उदालगुरि, बिजिनि फेरेंगा क्लाब बे थाबाय, ओमफ्राय ओरैहाय जथाय क्लाब क'क्राझार देग्लायनि डिस्ट्रिक्ट चेम्पियन केडिएसनि डिस्ट्रिक्ट चेम्पियन जथाय क्लाबखौ जों लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा बेजों लोगोसे जोङो गसाइगाव आदिबासिजों दामराफारा गासै 8था टीम लानाय जादों। बे जोङो दिनै जागायजेनबाय, जोङो 23 दिनै जागायजेनबाय अक्ट'बराव, 3 नभेम्बराव बे फाइनाल गेम जागोन। बान्था हिसाबै आगोल बोसोरफ्राव जोङो चेम्पियनशिपखौ 75 रां होयोमोन। देग्लाय बाजारखौ नायनानै 1 लाख खालामनाय जाबाय आरो रानार्स आप प्राइजखौ जोङो 75 रां खालामनाय जाबाय। 75,000। रायजो राजानि मददआ जथेस्थ' दङ। जोंनि दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा माब्लाबाबो बे दावहारु मंखन ट्रफिखौ खोमानानै लानाय नङा। बेनि थाखाय गासिबो साखाफारा जोंनो रां अनसुंथाइ होनायनि गेजेरजों फिजिकेल सापर्ट, गासिबो मरेल सापर्ट जों मोनजोबनो हायो। ओंखायनो जों आसा लानो हायो जे बे मंखन ट्रफिनि गेजेरजों जोङो मुंख्लंफोरखौ सिबिनायनि लोगोसे बे मंखन ट्रफिनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनायखौबो जोङो बे गेमनि गेजेरजों जोङो माने खालामनानै लायो। बे सरखारनिफ्राय जोङो जेब्लानाखि जोंना नेसनेल रेजिस्ट्रेसन जादों बे समनिफ्राय बिटिसि सरकार हाग्रामा सारनि समनिफ्रायनो जोङो माने 5 लाख हिसाबै जों मोनबोबाय थादों। दा बे 5 लाखआनो दिनैसिमबो दङ। वेलकाम खालामो। माने बिथाङा दिनै बेयाव फैनो मोननानै निस्सय गावबो गोजोनदों। आं दाख्लै थांनानै लोगो हमनाय समाव बिथाङा बुंदों दतमायाव आं थांफेरनो मोनाखै, थांनो लुबैखादोंमोन, फैनाया मोजां जादों। दा बिथाङा बे समावनो रायज्लायखादों आं नोंसिनि थाखाय माबा मोनसे फिल्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो खामानि मावनो आं माबा मोनसे सुबिदा होबोगोन।